खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसुआ जुमदुवार खोन्दोआव बनसुनि सिङाव थानाय रायमना बनसु खोन्दोसाखौ गायसननानै लानाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे गायसननाय हाबाफारियाव गुबैयै बनसुनि मानगोनां आफादगिरि बनजित मन्जिल बिथाङा बाहागो लाहैनानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बनसुआ बेबायदिनो बड'लेण्ड सोमावसारनायखौ एबा आलादा बड'लेण्डखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा मोनसे गोदान फरायसा आफाद दानाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव बिथांमोनहा सम सम बेबायदिनो आलादा बड'लेण्डखौ थांखिनानै सोमावसारबोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे गावसोरनि गुबुन गुबुन दालाय दखरा आफादफोरखौ बेबायदिनो दाफामबोबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय रायमना मोनसे खोन्दोसा आफादखौ दाफामनानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लाहैनानै बिथां आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो दाखालि तामुलपुराव जानानै थांनाय जाथाया मोनसे लाजिथाव जाथाय। मानोना दायो बिटिआरआव जोंनि बर'निनो सरकार दङ आरो बिटिआरआव बर'आनो गुबैयै सिगां सारियाव थानांगौ। बर'आबो मोनसे राष्ट्रीय भाषा आरो एसामिसआबो मोनसे राष्ट्रीय भाषा। अदेबानि बिटिसिआव थारैनो बर'फोरा सिगाङाव थानांगौ आरो बेखौ लानानै जायफोरा बेबायदि खामानि मावदों बियो थिग जानाय नङा होननानैबो बिथाङा बुंथिदों। लोगोसे बिटिआर सरकार एबा प्रमद बर' बिथाङा गावनि जायगाया जोनोम जायगायावनो बेबायदि खालामजानायखौ नोजोर बोनानै बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ थारैनो मानगोनां आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारीया बेनि सायाव बेबस्था लानो थाखाय खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धोनस्री ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि आरो सुबुंगौमा हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदिनो गोबांथार हाबाफारि लाबोबाय थादों। जेराव जयनिं हाबाफारिफोरखौबो लाबोफाबाय थानायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो दायो बिटिआर सरकारखौ सामलायबाय थानाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो गावसिनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदि एखे हाबाफारिफोरखौनो लाबोफाबाय थादों। नंगौ, मख'नो गोनांदि मैयाबो बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धोनस्री ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियाव गुबैयै गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफाद गुबैयै बिपिएफ आरो एआइइउडिएफनि होननानै मिथिनो मोननाय जादों। जेराव गासै 2152 गोदान सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लाहैनानै आथिखालाव बिटिआर सरकारनि खामानि मावनो लानायफोरखौ लोगोसे बिटिआर सरकारा मा मा खामानि मावगासिनो दं बेफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बिथां प्रमद बर'जों लोगोसे डेपुटि सिएम एबा एमएलए गबिन्द बसुमतारी आरो इउपिपिएलनि गोबांथार इएम आरो सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मोनसे मुगैथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बियो मोनसे समाजारि बेरेखा आरो मुगैथाव जाथाय। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बेबायदिनो सम सम मिथिनो मोनबाय थानाय जायो। जेराव जोनोम जागोदान गथ'फोरखौ अनाखाना गारनानै थांनाय। नंगौ, बेबायदि मुगैथाव जाथायानो जाबावदों मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव मदाथि दैसायाव
सासे जोनोम जागोदान गथ'साखौ दै सिंनिफ्राय बोखांनो मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गथ'साखौ गामसाजों फानफ्रेनानै दैयाव गारहरनाय जादोंमोन होनना मिथिदों, जेराव पुलिसफोरा बे जाथायखौ मिथिनो मोननानै गोबांथार सुबुंफोरखौ लानानै बे उन्दै गोरलैखौ नागिरनो थांनाय जादोंमोन, जेराव बिथांमोनहा नागिरनानै मोनबाय। उन्दै गथ'आ थारैनो आथिखालाव जिउ गैयै थासारियाव बोखांनो मोननाय जाबाय। बेबायदि मुगैथाव जाथायनि थाखाय समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार सुबुंफोरानो दायो गोबां बायदिसिना बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे जाथायथिलियाव पुलिसा नुजाथिहैनानै गथ'खौ बोखांनानै दासिम लानानै थांनाय जाबाय। फारसेथिं बे गथ'आ सोरनि बबेनि आरो बेनि जेबो थं मोनथ'नाय जायाखै होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरारि जथुम्माखौ गुबैयै आथिखालाव 28 आरो 29 जानुवारि साननैनि हाबाफारि लानानै चराइदेव जिल्लानि सिङावनो थानाय बेंनाबारि दावखा फोथाराव खुंफुंगासिनो थानायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया गुबैयै मैयानिफ्राय जागायनानै दिनै एबा 29 जानुवारिसिम सोलिबाय थागोन, जेराव गोबांथार हाबाफारिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो मैया जागायनायनि नैथि थान्दै मेलाव बाहागो लाहैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव थारैनो बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला सरकारा BKWSनि गामि सोसननाय खामानिफोरखौ फैगौ MP इलेक्सननि सिगांनो आबुं खालामनांगौ होननानै बिथाङा दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखिखौ नोजोर बोनानै बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे BKWSनि गासिबो दफा आरो गासिबो खामानिफोरखौ थाबैनो मावफुंजोबनांगौ होननानैबो बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों सरकारनिसिम दाबि दैखांनायखौ मिथिनो मोननाय जादों। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 20 जानुवारिखालि दुलाराय बाथौ गौथुमनि गेवलां मेलनि हाबाफारियाव बाहागो लानो थांनाय समावनो आस्राबारि ओनसोलनि माखासे मानसिफोरा जाब्रबथाय जादोंमोन, जेराव जाब्रबथाय जानायाव गासै 15 सोद्रोमाफ्रा जाब्रबथाय जानायनि गेजेरजों जोखोम जानो गोनां जादोंमोन। बेनिनो गोब्राबथार जोखोम जानाय माखासे सोद्रोमाफोरखौ गुवाहाटीआव हस्पिटालसिम दैथायहरनाय जादोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो गोब्राबथार जोखोम जानाय सुबुंफोरा आथिखालाव गोब्राब थासारियाव दङ। नाथायबा मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बलेन बसुमतारी मुंनि सासे सुबुङा गावनि अरायसमनि थाखाय जिउखौ नागारलांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे दायो बिथां बलेन बसुमतारीखौ न'फारसे लाबोगासिनो दं होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। साफ्रोमबो सोलोंथाइ गोनां सुबुङा गियानि जानो हाया आरो साफ्रोमबो सोलोंथाइ गैयै सुबुङानो अगियान जाजोबनो हाया। नंगौ, बेबायदि मोजांथार बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया मुसलमानफोरनि पदबजरायाव जानाय मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो गोनांदि बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननायाव गोबां समाव बेबायदिनो मुसलमानफोरजों, हिन्दुफोरजों आरो बेबायदिनो गोबाङा गोबां जाथि माहारिफोरजों गावबा गाव नायलायनो हायै एबा दाङाबाजिफोरा सोलिबाय थादोंमोन। नाथाय आथिखालाव दायो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बेबायदि गोजोन गैयै थासारिया गैला। अदेबानि जों बयबो मोनसे गिर्जायावनो ज' थांनो हायो, मोनसे मस्जिदावनो ज' थांनो हायो आरो बयबो गावबा गाव धोरोमारि फोरबोफोर एबा हाबाफारिफ्राव बाहागो लानानै दायो गावजों गाव अनलायनानै थानो हानायनि परिबेस जाबाय आरो बियो थारैनो प्रमद बर' दैदेननायनि थाखाय जादों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। बाक्सा जिल्ला मुंख्लं नखरफोरा फिन मोनसे जथुम्मा खुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि BTR गोरोबथाजों फैफाखानाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय 5 लाख राङारि अनसुंथाइ होनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव BTR सरकारा 5 लाख राङारि अनसुंथाइखौ होबोदोंमोनब्लाबो नाथाय
बेबायदिनो गोबांथार मुंख्लं नखरफोरानो आथिखालावबो थालांनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौदि बड'लेण्ड आलादा रायजो सोमावसारनायजों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन आफाद एबा सोद्रोमाफोरा लोब्बा थानानै मुंख्लं जालांदोंमोन। जाय मुंख्लं जालांनायफोरखौ नोजोर बोनानैनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों लाबोफानाय दफा जेराव बालागारि रां अनसुंथाइ होनाय, बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव बिटिआर सरकाराबो मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होबोनाय जाबाय। नाथाय मोनफ्रोमबो होबोनायावनो बाक्सा जिल्लानिफ्राय थालांबाय थादों। बेखौ नोजोर बोनानैनो बाक्सा जिल्लायाव मैया मुंख्लं नखरफोरा जथुमनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे जथुमनायनि गेजेरजोंनो बिथांमोनहा थांखि लादोंदि थारैनो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो बाक्सा जिल्लानि मुंख्लं नखरफोरनो मोननांगौ राङारि अनसुंथाइखौ होआब्ला थारैनो सिगां समाव बिटिआर सरकारखौ जेरैबायदि हेफाजाब होदों, थुलुंगा होदोंमोन, बेबायदि थुलुंगा होनाय जानाय नङा होननानैबो बिथांमोनहा गोख्रों रावजों बुंथिनानै होदों। बेनिखायनो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो मुंख्लं नखरफोरनो 5 लाखनि रां अनसुंथाइखौ होनो थाखाय बिथांमोनहा खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। राजखान्थियाव ट्राइबेल सुबुंफोरा फेक्टर जानो हायाबोला ट्राइबेलफोरा सानसे गोमोरलांगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया दिपेन बर' बिथाङा गुबैयै अल आसाम ट्राइबेल संघनि 39थि 3 बोसोरारि जथुम्मायाव हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा गावनि बिबुंथियाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2024 मायथाइयाव जानाय 39थि 3 बोसोरारि आसाम ट्राइबेल संघनि जथुम्माखौ गुबैयै शिबसागराव खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो दिपेन बर' बिथाङा बाहागो लाहैनानै गावनि बिबुंथियाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो ट्राइबेल सुबुंफोरा गोबांथार खामानि मावनांगौ दं होननानैबो बुंथिनायनि गेजेरावनो राजखान्थियाव फेक्टर जानो हायाब्ला ट्राइबेलफोरा सानसे गोमोरलांगोन होननानैबो बिथाङा गावनि बिबुंथियाव गोख्रों रावजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिखौ थांनाय 27, 28 आरो 29 जानुवारिसिम खुंफुंबाय थानाय जागोन। जेराव मैयानि नैथि थान्दै मेलाव बिथाङा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। सोनाब कक्राझार बियाबनि एमएलए एबा बिपिएफनि सासे गोख्रों एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा मैया गिबि मन्थ्रि लामा बिथांखिनि गेजेरजों गासै सानसेयावनो दोंथाम लामा गायसननायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव गिबि मन्थ्रि लामा बिथांखिनि गेजेरजों गुबुन गुबुन समाव एमएलए बिथांमोनहा गावबा गाव बियाबफोराव बेबायदि हाबाफारिफोरखौ मावफुंबाय थानाय बायदिनो मैयाबो बिपिएफनि सासे एमएलए एबा सोनाब कक्राझार बियाबनि एमएलए रबिराम नार्जारी बिथाङाबो बे हाबाफारिनि जोहैनो गासै सानसेयावनो मोनथाम लामाखौ गायसननानै होनाय जायो होनना मिथिदों। जेराव बे लामाफोरा गुबैयै पलासखान्दिनिफ्राय महिष बाथोन गामिसिम थांनाय दोंसे लामा, दतमानिफ्राय मुकुलदां फारसे थांनाय दोंसे लामा आरो धावलिगुरियाव दोंसे लामा गासै दोंथाम बे लामाखौ मैया फुंनि गेजेरावनो बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसननानै होनाय जायो होनना मिथिनो मोनबावनाय जादों।